धन्यबाद थाग्रोबाय नोंथांनिसिम बाथ्राया जाहैबाय नंगौ जे जिनिसखौहाय जोङो लागातार जोङो प्रसार खालामगासिनो दङ जे जोंनि जे लिगेसि ट्रिटिफोरखौ लानानै जे जोंनि जारिमिनारि जे नौनोगोर सिखना जाहार आरो दुवार सालामनि सोमोन्दै जोङो रायजो राजाफोरजों सावरायदों आरो सावरायनायनि गेजेराव जथेस्थ' जोङो रेसपन्स मोनदों आरो बयबो जे एकमत जे परिबर्ति समायाव जोंखौहाय बे हाबाफारिखौ लानानै आवगायनो थिनदों आरो बर' रायजो राजाफोरनाव दाबो बेबादि सेन्टिमेन्ट दं जे जोंनि रायजोखौ गोमानाय रायजोखौ जेरै खेलबो नांफिनगौ दा जोंबो मोजां मोनदों सावरायफैनानै बे महनपुर होननाय गामियाव दा बाथ्राया जाहैबाय जोङो बुंबाय थादों जे जोङो खुनु जोङो बे संबिधानिक जेबो जोङो खामानि मावाखै जे जोंनि जे जारिमिनारि जे तथ्यफोर दङ जोङो बेखौनो बुरखांदों लोगोसे जे दुवार सालामखौ लानानै ट्रिटिफोर दङ जे इन्ड' भुटान फ्रेन्डशिप ट्रिटिनिफ्राय लानानै नोङो सिनसुला ट्रिटिसिम दा बेफोरखौ लानानै जोङो सावरायदों आरोबाव थख' रोखा जायो बे हाया ना आसामनि ना कुचबिहारनि ना भुटाननि ना सिक्किमनि ना भारतनिमोन बियो परिबर्ति टाइमाव 1947नि उनाव बेखौहाय भारतजोंहाय सरजाबना होनाय जादों दा बे सरजाबनाय बेलायाव जोंनि जे राजफोलेरनि बा डिसेन्डेन्ट्सफोर दंमोन बा बावनि जे हालामनि जायफोर खुंथाइफोर दंमोन बिसोरो क्लेम खालामनो रोङैयाव बे जिनिसा हालामा थालांदों आरो लोगोसे जोङो खोनानो मोन्दों भारत सरकारा दा कुचकावाज खालामगासिनो दङ गोदान रायजो दानायनि खोथा जे सिमिलार स्टेट दानायनि खोथा बे बिजेपि सरकारनि नेतृत्वआव जोङो वेलकाम खालामदों जेन' जोंनि जे हालाम जोंनि जे गोमानाय रायजो बेखौबो जे दुवारान्चल नौनोगोर सिखना जाहारखौ तिस्तानिफ्राय सौदियासिम लानानै मोनसे पुर्नांग भाबै रायजो दाना होयो आरो बे खोथा सैथो जे जोंनि हालामखौ जोंनि मानसियासो सोनांगौमोन बे घटनाया यांदाबनि बादि जादों जेरेखम 1826आव बार्मिसफोरजोंसो इस्ट इन्डिया कम्पानिया बार्मिसफोरखौ फेजेननानै यांदाब एग्रिमेन्टखौ खालामनाय जादों जोंनाबो भुटानजों थिग बे रोखोमैनो जादों जे मालायनि देशनि मानसिफ्रासो जोंनि हालामखौ सोना होदों खिन्थु बिथांमोननि परिबर्ति समायाव रेक्टिफिकेसन जादों जे गपिनाथ बरदलैनि नेतृत्वआव 1947नि उनाव 1949नि गेजेराव बिसोरो आबार लिगेल भाबै इन्सट्रुमेन्ट अफ एक्सेसननि तहत जवाहरलाल नेहरूमोनजों सावरायनानै बे हालामखौ मार्जार खालामनाय जादों आसाम प्रभिन्सखौ दा जोंनाबो थिग बे रोखोमै गुबुन देशनि जे सोना होनाया बे मोनसे इलिगेल भारतआ मोनसे देश जाबाय दा बे हिसाबै बे थागिबि जायफोर बे एलेकायाव दंमोन जायफोर राजा रानि बा बिनि जे डिसेन्डेन्ट्सफोर दं बिसोरजोंसो मिलायनानै सोनांगौमोन जेरेखम कुचबिहार राजाया जगतिपेन्द्र नारायणआसो 49आवहाय भारतजों मार्जार खालामना होदों दा जोंसो मार्जार खालामनो हायो हानि मालिकआसो भुटाना बेखौ हाया जायनि जुनै बिसोरो इन्ड' भुटान फ्रेन्डशिप ट्रिटिनि नामैसो बन्धुतानि खाथिराव मालायनि हाखौ सोनानै दोननानै दं दा बेखौनो जोङो क्लेम खालामनो थांगोन जे जोंनि जे हानि मालिकआ ओंखारबाय आरो लोगोसे जोंनावहाय दा लिभिं गोथाङै रानि राजकुमारिबो दङ दा जोङो गासै दल संगठन जातिय लोगोसे हानि मालिक डिसेन्डेन्ट्स बिसोरजों ज' मिलायनानै जोङो सुप्रिम कर्टआवहाय मोनसे केस हैनो नागिरदों आरो बे बारडिखौ जों मोजां मोनगोन मोननायजों लोगोसे जोङो हम मिनिस्ट्रि अमित शाह बा नोङो प्रधान मन्त्रि बा नोङो भारतनि महामान्य प्रेसिडेन्ट जों बिथांमोननो कपि हैनो नागिरदों जे जोंनि जे बे मोनथाय जे जोंनि जे हा लेगेसि थाखानाय बे हाखौ जोङो थाबैनो भारतबर्षआ भारत हादोरा भारतनि संबिधाननि सिङावनो जोंनो थाबैनो गथायना होफिननांगौ जिहेतु दा जारिमिनखौ बोला नोंथांमोनहा मोनसे दुवार नैबे ओनसोलखौ सोरजिफिननो थांगासिनो दं बर' रायजो राजाफोरा लोगोसे बर' लिडारफोरा माबायदि रेसपन्स होदों दा बे खोथाखौनो जोङो बुजायफैदों जे पाब्लिकफ्रा आरो गासै रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय जों लेगेसिनि खोथा होनदों जे लेगेसिया जोंनो 200 बोसोर 500 बोसोर 1000 बोसोर सिगांनिफ्रायनो बे लेखाखौ दुवार्ससो होनो दुवार्सजों लोगोसे बहाय जोंना डाइनेस्टि दंमोन जे नोङो नौनोगोर सिखना जाहार होननाय दा नोङो बे सैथोथाखौथ' गनायनांगोन जे लेगेसिया दङ जोंना जे रोखोमै जोंनि हाया नामजारि दङ गोदोनिफ्रायनो जे नामै गाबज्रि जायो जे नामै मिन्थियो दा बेहाय नोङो गुबुन नामै उमुगनि नामै रायजो बिब्लाथ' जानाय नङा जे जिनिसा जोंनिया लिरजाखानाय दं जारिमिनारि जे जिनिसफ्रा बे तथ्यखौथ' नों मानिनांगोन जेरेखम नोंथांमोना उदाहरन स्वरुपै लानो हायो जे नोङो 5000 बोसोरनि सिगां रामायणनि काहानि रामनि जन्मभूमिया बे जायगायाव जाथारदों होननानै दिनै नोङो राम जन्मभूमियाबो जानानै थांबाय हगारनांबाय लेगेसिखौ लानानैसो हगारनांदों मानोना तथ्यआ खोन्थायो लेखाया खोन्थायो जारिमिना खोन्थायो बे जायगायाव रामा जन्म जादों दा जोंनाबो बारा गोबाव नंबावासो 850 बोसोरनि सिगां
बेयाव डाइनेस्टि दंमोन लेगेसि दंमोन राजा दंमोन रानि दंमोन बे हाखौ एरखम होननाय गाबज्रिनाय जायोमोन दा बे तथ्यफोरखौसो जों लानानै सुप्रिम कर्टआव थांनो नागिरदों बेवहाय नोङो सोरनिबा जोङो कनसेप्ट बा सोरनिबा जोङो बेरेखा मावनो सानाखै जे जारिमिनाव लिरजानाय दं जों जे जिनिसखौ बेखौसो रायजो राजाफोरनो बुफ्रुसारना खोन्थादों आरो बे रोखोमैसो जोङो रायजोखौ मोनगोन होननानै फोथायो दा साफ्रोम बर' रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज होनो लुबैयो सार नैबे मिडियानि गेजेरजों गथै जोङो बर' रायजो राजाफोरखौ खेबसे जोङो खावलायबावगोन जे जोङो ग्लुब ग्लुब गोदोनि बादि आन्दलन खालामनो थोनाखै जे हाइरड रख' ट्रेन रख' जंगि आन्दलन खालामनो थोनाखै जोङो सापर्ट होनोल' जोङो खालि खावलायदों जेन' बेवहाय नैतिक सापर्टखौ होयो आरो जोंनि जे सुप्रिम कर्ट जे थांनांगौ जे खरसाफोर दङ बेफोरखौ जोङो मोनसे एरेन्जमेन्टनि गेजेरजोंहाय जेन' सहाय सगिता होलायलायो मानोना जोङो आयेनजोंहाय जुदि रैखा खबस मोनग्रोयोबा जोङो मोनसे बार्डिक्ट मोनोबा जोंहाथ' अधिकार थाबाय दिनै नङा गाबोनब्लाबो मोनहैगोन दा बेखौनो गथै रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन जे जोंहा मोनखानाय बा थाखानाय हा बेखौसो जोङो बोखांनो नागिरदों बेहाय अन्यथा जेबो सिन्था खालामनांगौ गैया जोङो रायजो मोनब्लाबो जे जोङो बिटिसिआ गोमागोन बा मोनखानाय जिनिसफ्रा गोमागोन बे नङा दुवारान्चल नौनोगोर रायजो जायोब्लाबो बिनि सिङावनो बिटिसि बिटिआरआबो थागोन जेरेखम आसामनि सिङाव बिटिसि बिटिआरआ दङ भुल बुजाबुजि जानो नाङा जोङो बुंनो थाङोब्ला डाबल एडमिनिस्ट्रेटिभ सालायनो थांगोन रायजोनि गोदान रायजोनिखौबो जों सालायगोन आरो काउन्सिल जोंनि मोनखानाय बिटिसि बा बिटिआरआखौबो जोंनि मानसियानो सालायगोन बेहाय जेबो नस्थ' जाया धन्यबाद गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन